सानैबो बिजावजालि। लेबुजों बरायबाय। ओइ मै लेबु आरो। बिजावजालिमोन दा फिसाज्ला सानैजों दा जोङो बिहामजोनि आंखाल जादों। हाय जानाय नङालै, गोथाव जाथारगोन बेदरा। औ। मोजांबान बेदरा। एसे नायनांगौ केमेरायाव। मोजांबान मोजां बेदरा। जाबाय नों दा जागोन, खनबैसे जागोन, खनबैसे जागोन? बास जानोसै, बारा जाया, खुगाथाम खुगाब्रैल' जागोन। Hi everyone, welcome back to my channel. खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहाबो गासिबो मोजाङै दं होननानै। जोंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ। आंनि दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहा थांनाय 2022नि डिसेम्बराव आइआ रुंसारि जानानै थांबाय। बिनि थाखायनो जोंहा दिनै न'खराव मोनसे जानाय लोंनायनि आयजन खालामदों। बेवहायनो दा गासिबो दंफैजोबो, गामिनि आदै मादैमोन, आनै आमाइ, आंनि फंबाय बिनानाव जानायमोन, आबै आबौमोन। बेयावनो एसे जानाय लोंनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो जानायनि सिगां जोंहा जोंनि खृष्टियान धोरोमनि बायदि गिर्जा खालामग्रोगोन आइनि नामावहाय। मा होनबावनो आरोना लोगोफोर, दुखु खालामब्लालाय मा जाबावनो। आइआ जोंना प्रेसार स्ट्रक जादोंमोन, बे प्रेसार स्ट्रकजोंनो दिनैहाय रुंसारि जानानै थांबाय। जोंहा न'खराव रावबो गारजेन गैयि बायदि जाबाय। गोसोखांब्ला दुखु मोनो लोगोफोर, मा खालामनो, गोसोखांबाबो जोङो मोनफिनबाय थाया। मानसिनि जिउआ बेबायदिनो दान्दिसेनि थाखायल' फैदों, बयबो जोङो सानसे नङा सानसे थांनांखागोन। ओमफ्राय आङो बेखौनो एसे नोंथांमोनजोंहाय सेयार खालामनो होननानै सानबाय। जेखि जाया मानो, बेफोर गासिबो इसोरनि माया, इसोरनि इस्सा होननानै जोङो साननानै लायो। आरो आं गामिनि गासैखौबो जेनोखि गोबां हेल्प खालामबाय, बिसोरो हाइ प्रेसार स्ट्रक जानाय समावबो बिसोरो गोबां हेल्प खालामदोंमोन आरो दाबो बिदिनो हेल्प खालामलांगासिनो दङ। बिसोरो दाबो गोबां हेल्प खालामफैबाय जोंनि। जोंनि न'खरखौहाय जेखि जाया मानो लोगोफोर, जोंहा दानो जों ज' मोखां नायलायलाय जों जानो होननानै, जोंबो गैयामोन नालाय, गोजानावसो थायो। ओमफ्राय दा जोङो मास मोनथामानो जाबाय आइ थैनानै थांनाया। ओमफ्राय बेखायनो दा जों फैनाय समावनो ज' खालामनोसै होननानै लानाय जाबाय आरो बे प्रग्रामखौहाय। आंनि बुंनांगौआ बेनो। आरो आङो गामिनि गासैखौबो, आदै मादैमोन, आबै आबौमोन, बिसोर गोबां हेल्प खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नै मादैमोना जोंना मैगं हाजेनबाय, मादैमोन ओमफ्राय आनैमोन गोजा। आंनि नै सामब्राम हादों, बानलुबो हादों। मेगनाव हाबलायबाय होनलायदोब्रा, आलौलायदों। नै मा हादों मादै? हाइजें सैदों, आलु लेबदों। ए, मेगनाव हाबलायथारबाय नै। जि मोजां हादों मालाय। नै नोंहालाय आबैयालाय मा सायदों? ए, ओरैथिंबो नै नोंस्रालाय मा सायदों? बिसोरबो दिन्थिया, एसे फारि फारि लाजोबथारनोसै आं नोंसोरखौ। नाहरलाय ओरैहाय। आंखौ लाया बाजै। र' लाजोबगोन गासिखौबो, ओरै नाहर। ओमफ्राय नै ओरैथिंजाय सासे दालि जावदों, नै मादै जायो आंहा बेखौबो। मोजां मोनथारदों बिसोरो औ संनायाव मादै माइनाव एसे नाहरलाय दानो ओरै कबि। ओमफ्राय मादैयालाय मा सायदों? नाहरद। बानलु। ए, बानजुद। बानलु देन्था खारदों। बानजुदबो होनो दा ओमफ्राय बानलुखौ? बोरदोनफ्रा बानजुद होनो, ओमफ्राय जोंना बानलु होनो। सानजारि नालाय ने मादै? सानजारिखाय। माबानानै सुनानै देनोसै। औ। अ नै बे बोरदोना मैथुखौ हादों। मा होनोलाय मादै बोरदोननि थुमुल ना मा होनो? औ जोंना मैथ्रुसो होनो। जोंना हरैथिङै ना क'क्राझारथिङै ना मोदोमफुल होनो। मोदोमफुल। जायगा लायै जायगा ने होननायाबो। नै बे बुरिखौ खेबथाबनानै हो। ओइ आबै ना हरलाय। ओइ आबै। आबैनो। खोनाया बियो मा सायदों? मा सायदों? बैथिं लां बैथिं नोंसिनिथिं। मैथासो नायसिनो आबै। नै बे आबैयानो बुरैसिनसै जों गामियावहाय। मैथा सायदों दा आबै? मैथा सायदों दा? मेगना जालाबा। खोमाया खोनाला बेस्रा आबैना बुरैथारबाय। बेल'सै ने जों गामियाव बुरैसिना। जाबाय। जाबाय। अमा गोदाजेनबाय नै आदैमोना। आंखौथ' एसे हाय जानाय नङालै गोथाव जाथारगोन बेदरा। औ। मोजांबान बेदरा। एसे नायनांगौ केमेरायाव। मोजांबान मोजां। जथा। खबाय माबा होखादों आं। स्रांखाना। नै दाउ सावगासिनो। गोदाखांजोबसै ने? औ। एसे दंबावो। मेरला दं। आरो आदाया बेखौ मावा होननानै बयखौबो बे बाजैनि न'आव बे समावहाय बे बाजैनि न'आव आरो बाजैया बिसोर बे खालामनानै थायो आरो बिथांनि बे सेलारिजोंनो बिसोर न'खर आं बेखौ सिबिलायबाय। आंनि बेवाइ जेब्ला लायनो थाङो बे समावहाय बे जायगानि फालकआ आङो खोन्थादों जे बे बाजैनि बिफा बे बिफाया सिगां कामरुपनि सोमोन्दै। बिदि होननानै। ओमफ्राय बियो सिगाङावहाय पुलिस साख्रिसो मावोमोन आसामनि। दा बे समावहाय नागालेण्डआ जेरै जों बड'लेण्ड बिदों, थिग बेबायदिनो नागालेण्डआ नागालेण्ड बिनायावहाय नागा वार जादों। बेखौ हिस्ट्रियावबो दं नागा वार। बे समाव नागालेण्डफ्रा गोबां आसाम पुलिसफोरखौ दावहा गुबुन जाथिफोरखौ बुथारदों। बे समाव गिनानै खारबोदों बिफाया साख्रिखौ नागारनानै। उनावहाय बियो थाङै थाङै रेलवेयावहाय खामानि मावो। बेबायदि जायो बाजैनि। आरो बेसेबां बिब' बिनानाव दं आं गासिबो मिथिजोबो, सिनायगौबो। बेबायदि आरो ओमफ्राय बेखौहाय ट्रेनजों लाबोदों। आरो जों बे समाव हाइ स्कुलाव फरायखानाय मानसि। आरो बे समाव बिराद गिदिर हाबा खालामदों। बे समाव रावबो गिदिर हाबा खालामफेरा दै। बाजैनि हाबाया बिराद गिदिर जादों, माने बेबायदि गिदिर जोंनियावबो जाबाय, खिन्थु बिनि सिगां रावबो बेबायदि गिदिर हाबा खालामफेराखै जोंनि जायगायाव दै। बेनानो फार्स्ट गिदिर हाबा जाबाय। आरो बाजैयाथ' सिख्लासिनो बिराद समायना, बेयाव रावबो गैया बेबायदि समायना, बिराद मिथिगौ बेबायदि। ओमफ्राय दा बे बेहाय बुंखाबाय, बाजैया बेबायदि डिग्रि खालामनानै सिगां समाव मावखांनानै आरो बेयाव फैब्ला माबायदि खामानि मावो बाजैया खानाया। दा बाजैनि मोनसे गुन मोजां गुन, आं दहायनो बुंखाबाय, मोजांबो थायो मानसिना गाज्रि। बाजैनि मोजां गुना बेनो, मिथिगौ बाजैया गावनि सेलारिनिफ्राय बा बिसोरनि मोननाय सेलारिनिफ्राय जोंनि रां गोबां बियो बिसायनि बिथांनि मोननाय रांफोरखौ बियो गिर्जायाव जायो। जोंनि मन्दिरावहाय बाजैया गावनि गोसोजों दान बेफोरखौ बाजैखौ गोसोखांगोन बिसोरो आरो हामबाय। आरो बियो आरोबाव दसे सम 5 एबा 10% गावनि बिसायनि मोननाय सेलारिनिफ्राय बे बाहागोखौ गिर्जायाव दान। आं बिनि थाखाय बाजैखौ बाख्नायगोन आरो हामबाय, जेन' बिनि थाखाय इसोरा बेखौहाय बिनि जिउ गोसोखाङो। दा जों बे समावहाय बे बाजैनि जे जोबोद खस्थ' जानानै बियो थांबाय थांबाय होनदों, जेन' एसे एनै जे आदानि आरो बाजैनि बे गुबुन मोजां गुनफोरखौहाय जोंबो गोसोखांनानै जों जेन' जों मन्दलिखौ हेफाजाब होलांनो हायो, जोंनि न'खरफोरखौहाय जों हेफाजाब होलांनो हायो। आं बिनि थाखाय आं बे समावहाय खावलायदों। आदाया जेरैबायदि दहाय आं जि गुनफोरखौ आदानि गुनफोरखौ बुंबाय, बे गुन आरो बे हाबाफारिया जोंनि मन्दलियावहाय जोबोद गोनां। मानोना जोंनि मन्दलियाव बे थैनायनि उनाव गोबां माने जि गथायनि खहा जादों। बे खहाखौ जों दा सुफुंफिननो नाजानांगोन। जोबोद माने बारा सिक्खानि मानसि नङामोनब्लाबो आदाया जोबोद साहस मोनदै, आदाया जोबोद साहस। बेनिखायनो आं समाव आदाखौ बे हाबाफारिनि थाखाय गोसोखांनानै बुंथारदों। आं अनुकरन खालामनो आदाखौ माबा मोनसे बेबायदि क्रिटिकेल खामानि मावोब्ला आं आदाखौसो गोसोखाङो, बे दंब्ला बे खामानिया सहस जागोन, आं बेबायदि सानो। आरो आंनि जे खुदिया लास्टलि जोनोम जानायाव आदायानो आंखौहाय दैदेनलांनानै गुवाहाटि डाक्टारजों चेम्बाराव थांनानै रायज्लायदों, आदायानो सिनायदों बेबायदि। आरो आंनियावल' नङा, बयनियावबो दं। बेनिखायनो आं बुहुत माने बाख्नायो। बेबायदि मुहुर्त समाव सिगां जाग्रा साहसिबान जोंनियाव दा मानसि गोमानानै दङ। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि दैदेननाय बेबायदि आसा खालामदों। दानो जों फरायलांनाय बे बाथ्रा पाउला बुंदों, जाया इसोरखौ सिबियो, बिनि बोसोनफोरखौ मानियो, बिनि जिउहाय इसोरानो आखायाव हरगोन। जों गोदाव सोराव जानो नाङा, नोंसोरो हामा हाथा जानो नाङा। इसोरा जेरै थैदों आरो सिखांफिनदों आरो। बेबायदिनो नोंसोरखौ सानफिनगोन आरो नोंसोर मोजां हाबा मावोब्ला निस्सय इसोरा नोंखौ। दिनै आं सानदों बे समावहाय जेन' माबाफोर भुल मावफ्लांबायबा आदामोनहा, इसोरा निमाहा होगोन आरो बेबायदिनो बिसोरनि मोजां हाबाफारिखौ इसोरा बिसोरनि जिउ फोजावगोन। आसा आरो मिजिं लानानै दिनैनि बे सुंद' इसोरा गावनि बे बोसोनजों लोगोसे आदामोननि बे जिबनखौ गोन आरो बेबायदिनो बे थालांनाय न'खर बिसोर जेन' बिसोर मोजांथारैनो इयुन समाव दैदेनगोन। आरो जोबनायाव आं दहाय बुंबाय, आदैया जेरैबायदि गामिखौ हेफाजाब होयो, थिग बेबायदिनो जोंबो गावजों गाव बेबायदि खैफोद आफोदाव जों हेफाजाब होलायो। आदायाबो बेखौ आं फोरमायनानै बेहाय बाजैखौ गोसोखांनायनि बे सुंद' ओमफ्राय इसोरा जिसु हामबायसै। बेनिखायनो आफा, बे थालांनाय बिसाफोर, बिजौफोर, बिजामादैफोर लायनायनि गेजेरजों न'खरखौ इयुननि समाव आरो दानो बे समाव प्रभु बथलाव दै लादों आरो बे दैनि सायाव प्रभु बिसोर भरसा खालामदों। आफा, नोङो बे दैखौहाय नोङो गोथार आखाइजोंनो प्रभु दांनानै नोङो होथारदों आरो बेबायदिनो प्रभु जिसु नोङो बोरखौ होदो, जेन' बेखौ सारनायजों लोगोसे न'खराव आरोबाव बेबायदिनो गोजोननाय आरो रंजानाया फैयो जेरै। जानो होनना बिदों जाया। रंजाबाय थालै आबौ, रंजाबाय था। फैफिनगोन आं र' माबा दोननाया। बेखौ इदि गालांजायालै दां गाबगोन। बेबा मा लायनो दसे थागोन खोमा। नोंनाव माथो फैलै फैलै फिसाया फैलै दालाय मानै नङा नङा माथो ओइ जै नङा। बेदरसो दङ। सान्दुं गोसायाव थानानै थान्दा लाखिनो फैदो दलद जिरायदो ज' जिरायदो दे दलद जिरायदो बबेखौ जाला खोमा। जोंखौ माबाखायो। नङा नामा बिदि होनलायलायनाय। ओइ लावखा बारा बुरजा होनाङा। नों लोंनानै लोंला। लोङालै बेनो होआ। दामि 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 बा लोङो लोङा बेखौ लोङो बेखौ लोङा। नै बे नों दहाय फैसा साननायालाय माबा बिमाया मा? तामिल लानाया। माबा बुजाया बैयाव लाइन लांबावनांगौ। जानो फाथो फैयो। गारि गोनां। ओंखाम जाजेनबाय नै। माबोरै जाखो? मा गोथाव हा? ओइ नाहरदो नै। ओइ जोंनालाय आबै माबायदि? जानला मोनलासो जाबाय। ओंखाम मोजां जाबाय। नै आदै माबोरै जाखोथाय? रिमा जानला मोनला जाबाय। ए बाबु नाहरबावलाय खेबसे हाय होनहरलाय। औ माबोरै जाखो अलंबार? मा आंलाय मा जाखो? दिफन माबोरै जाखो? मोजां। ओंखाम जागासिनो नै सिख्लाफ्रा नै। सानसुलि। गोथाव दा ना नङा? अमा जाजोबदों। नै सिख्लाफ्रा नै रेबेका गोथाव दा? अमा जादों नोंसोरबो दा? संगिता खोबथेलायबावो संगिताया। नै ओरै मादैमोन जादों। मादै माबोरै जाखोथाय? मोजां गासिबो। जाब जुबसो जाबायलै। जादो। नै ओरैथिं आदैमोन जादों, ओमफ्राय नै आनैमोन दङ। नानिया दाउ गोथावना थावा आनै? गोथाव। ए गोथाव जादों। औ। आदै बोरै जाखोथाय? मोजां। बरिया। गोथाव जादों दा? गोथावजोब गासिबो। जादो। औ खेबबाखा जाखांनानै। ओमफ्राय नै ओरैहाय आबौमोन जागासिनो दङ। जाबाय जाबाय। माबोरै जाखो आबौ बेदरफ्रा? जाबाय मोजां। आं बांसिन जाबायसो। जादो। जाखांबाय? जाथ'बाय दा जानोसै। ए लाइनावसो दं। जादो दा बिसोर जाखांबा। रमिला, ओइ रमिला जाबाय नों? जाबाय? इलिना नावलाय ओंखाम जाबाय नों? दा जागोन। खनबैसे जागोन? खनबैसे जागोन? बारा जानाङा सिख्लाफ्रा। गंगार दुन्दिया बाथोन। ओमफ्राय गंगार दुन्दिया बाथोन। ओमफ्राय मा दं? थाइबें दं, थाइबें लाबोनायनि। ए थाइबेंआ नै लाब्रानो सिख्लाफोर हैद'। बोरो लाब्रायालाय? नै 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 हैदो थां। जासुलिफोरखौ सोर? र' नायजागोन। नैबे बिजावजालि बरायबाय। है मै लेबु आरो बिजावजालिमोन दा फिसाज्ला सानैसै। दा जोङो बिहामजोनि आंखाल जादों। सोरबा लांफैबा जोंखौ। जोंनि बे आदै होनो। फै आब' फै। हाला हाला दा बेलासिबो जासै। एसे जाबाव आदै, एसे लाबाव ओंखामा, एसे लाबाव ओंखामा। होना हो दासो सुरु। गासिनो एसेखौ बारा लाजाया। अमाबो जाबावबाय, अमाबो, अमा जाया गरम जायो। मालानिफ्राय बिजावजालि जामारखो? दहायनिफ्राय। होस। गोदोनिफ्रायनो बिजावजालि जाबाय। अमा जाया होननानैसो लाबाय, अमा जादेरबाय। दिनैसो जानोसै थाइबें। केमेरायाव मोखांफ्रा। दै।